बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि 3 हिनबा 21 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। सनितपुरनि हादोरसा गयारिनि आबादारिनि जिउ दावरि, बाक्सानि सबिराम बसुमतारिनि बारहुंखा बारदों, अनजावथाव बसुमतारिनि समा दा बेसेबां जाखो, क'क्राझारनि बिनता बसुमतारिनि आं गोसो थोफ्लेयो नोंखौनो, क'क्राझारनि रिंकु नार्जारिनि दुखुनि हांमा, सीमा ब्रह्मनि आंनि जिउआ मानो, मुनिन्द्र बसुमतारिनि सायख्लं नोंसो थार लोगो, क'क्राझारनि राजकमल बसुमतारिनि नोंनि महरावनो, सुभाष बसुमतारिनि थुनलाइनि फिथिखा आरो क'क्राझारनि देबज्योति बसुमतारिनि गोरबो गैयै गोरबो खन्थाइया सेबखांजादों आरो क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारिनि हायना मुलिजों फेस्लाया सेबखांजादों।